लोगोफोर मर्निंनि माने एसे साहा लोंगासिनो आरोना लाल साहासो लोङो नालाय जों मर्निंआवहाय नै लाल साहासो लोंनांगौ गाइखेर लोंनाङा आरोना मर्निंआवहाय ओमफ्राय बिथिंगालै ओंखामबो संबाय दोङो ओमफ्राय गजाजोंहाय साहा लोंबाय दङ आरोना मोननासो थाबाय माने गोथाङै जानो होननासो लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय दा बिथिंगालै ओंखाम संगासिनो मर्निंनि ओमफ्राय लाल साहा लोंगासिनो आरोना नै गजाजोंहाय नै गजा ओमफ्राय लाल साहासो लोङो आरोना आंनि भिडिअ बांसिन लाल साहासो नुगोन माने आं लाल साहासो लोङो नालाय थ' गाइखेर साहा बांद्राय मोजां मोना नै उनावबो साहा लोंगासिनो जा माने खुरियावसो लोंदो आरोना खुरियावसो लोङो नालाय जोंनिथिं बेफोरबायदि काप फिसा फिनलाफोराव मोजां नाङा साहा लोंनानै मिथिबायना माने थोआ आरोना एसेल'सो जायो नालाय बे कापावहाय बेनिखायनो खुरियाव लोङो आरोना जोंनिथिं बुगादो खासेया नायनि गजाखौ मोननै नांगौ नैनो जानायाबाबो फिसा गथ'नो गाबफिन भिडिअ खालायनो होननायखाय गाबाखै लाजिदो गाबफिनलाय गाबफिन हाय लोगोफोरजों सान हाय लोगोफोरजों सान माखौ नायनि नोंखौ दा एसे नुगोन हाय लोगोफोर होनना बुं हाय गाइस होनना बुं जोंहानि ओंखाम संनाया माने मोजां आरोना बनखौ एसे होबानो जायो ओमफ्राय आरो बिथिंगालै बार बारा नालाय मोजां आरोना अरा मोजां नाङो नै ओमफ्राय नै खान्थालखौ बुफ्रुसिगोन नै खान्थालखौ बुफ्रुबाय ओमफ्राय खान्थाला बांद्राय गैया आरोना अनलि 35 पिस दङ आरोना खान्थालाहाय माने गुफुर कालारबो गैया आरोना जारेरे नङा नै गुफुरसो आरोना खान्थाला जाबायनो मोनबा खान्थालखौ माने आथायानो नांलायदो नै जाबायनो खान्थालखौहाय साहा ता लोंखांना मर्निंआवनो जाखाब मोजां जानो दोङो आरो मोनद्रायाबा मोजां जानाय नङामोन आरोना नै मैगं खानो नायदो मैगं न'आवहाय न' बिथा सायावहाय मैगं खानो नायदो मैगं फोनाय दोङो आंनि खेथि खालायनाय नै नैबे जाबाय भिन्दि दंफां आरोना नै मैगं खादो कलम गायना होदोंमोन नै जा मोजां जादों नै नैबे जाबाय कलम नै कलमफोरा कलम गायनाय आरोना लकेल नङा सालानि कलम ओमफ्राय नैबे जाबाय भिन्दिया थाइसिगोन खोमा नै बिबार बारसिगोन बिबारा बारहांबायना आरो गायहाङावनो ओमफ्राय बे लेस्रामोन आरोना लेस्राया मोजां जायासै मुलि सुलि होआखैना नै खास'जोब्बायलै आंनि कलमखौ नै मुथासे खाबायनो नै दा 20 थाखा 30 थाखा मोनदोंमोन मुथा फानबाथाय 20 थाखा बायाखैमोन होनबा बेखौ बायना लाबोनासो नैखौ माबाना होदो थुना होदो थाराखौ बेनोथ' जाखांनायखौहाय नै नायनि कलम नै लोगोफोर मुथासे खाबाय कलमखौ खाखांबाय आरोना ओमफ्राय नैथिं दोङो मैथा माने मैथा गोखा आरोना नैबेहाय नै बांगाल मैथा आं गायनाय कलमआ खननै जाबाय आंनि कलम मा खननैलै सिरि जाबावदो कलमखौ आं गैया आं दासो फार्स्ट खाबाय नंदो एसे आलादा जायो आरोना माने हाइब्रिद कलमआ लकेल बायदि नङा नैबे जाबाय लकेल माबायदि नाय लकेलनि बिलाइफोरखौ नाय आरो बिलाइ थाराफोरखौ नाय माबायदि नैबे जाबाय गुफुर ओमफ्राय नैखौ नाय माबायदि नैबे लकेल ओमफ्राय नैबे सालानि आरोना नैबे आं गायनाय ओमफ्राय नैबे खानाय नै हिन्जावा न' लिरगासिनो आरोना माने अखा हानानै एसे बोरैबा जाजोबना दोङो नै हाफोरा बोरैबा जाना दोङो आरोना असालिया थ' बिनिखायनो बुंबाय हिन्जावा मा न' लिरनि र' एसे बोरैबा नुनाय जादों लामानिफ्राय होननानै बेखौनो लिरगासिनो आरोना हिन्जावा नै आंहाबो एसे भिडिअ खालामगासिनो लिरनायखौ हिन्जावा लिरगासिनो बिथिंगालै माने एसे बोरैबा नुयो नालाय नै लामाथिंबो बोरैबा जाना दोङो बेखौनो लिरगोन आरोना लामानिफ्राय लामा खाथि नालाय बोरैबा नुखायो नै लामाया नै खाथिथिंनो थ' बेनिखायनो
बेनिखायनो बुंबाय मा आंबो दे लिर होमबालाय होननानै माने लामा खाथिथिं लिरनो होबाय आरोना बोरैबा जाना दोङो नालाय अखा हानायजों थ' दासो एसे स्र' नुसिगोन नैबे आरो लुहांबाय थादों आरोना जायाखैनो न' गैया नालाय जोंहा बेनिखायनो आरो एसे बे न'खौ उनालागै गोबावजों बहना हाबाबो माने मोजां जागोन आरोना न'आबो एसे मानसि खाफा फैबाथाय एसे जिरायनो माबानो खस्थ' आरोना बिथिंखालि न' दंमोन न'खौ सेफायबाय नालाय थ' बेनिखायनो एसे डिस्टार्ब जायो आरोना बिथिंखालि न'आ इनै एसे खस्थ' नालाय जिरायनो थ' बिनिखायनो बियो ओंखारबा एसे मोजां जागोन आरोना उनहालागै थ' मास मोनसे देर माससोल' जाबाय नालाय बेखौ बानायना दोननाया लासैनो बानायलायगोन ससे ससे बानायबाय थागोन आरोना नै मुनुआ मा सुना लाबायखो सुवाखै जायाखै नोंना सुनाया जायाखैला हा आरो सुफिनगोन सुना ला दै गेलेबाय थानो हाबा नै फाइनेलि गरेस्वर मोनफैलायबाय आरोना गरेस्वरनिफ्राय थांगोन जों दा एसे बेरायना फैनो होनना सानदों आरोना माने लोगोफोरजोंहाय हिनजावखौ गारबोबाय आरोना ओमफ्राय दा नै गरेस्वराव दोङो माथिं थांगोन जादों आरोना जोङोहाय नै माथिं इथिंसो थांगोन ना इथिंसो थांगोन जादों आरोना नायलांबाय थादो मायाव थांनाय जायो ना मा होनो ट्रेन फैनायखौ नेबाय दङ आरोना माने ओइ लोगोआ थांबायनो सान्दुं थानायावनो माबा मावनोसै आरो जोंहा एसे सायायाव एसे जिरायना दङ दा ट्रेना थांगौबाथाय जोंबो होलांसै आरो नै लोगोफोर ट्रेना फैबाय आरोना नै ट्रेना बारग'लांबानो आरो थांफिनलायनोसै आरो जोङो ट्रेना खारबाय खारनायालाय नाथाय मानसिफोरा जमा जाना दङ आरोना माने जाना दङ नै खेवनो हायाखैसो ना मानो हायाखैसो मिथिलाबो माबा मोनसे इलेक्ट्रिकनि माबा मोनसे गाज्रि जादों खोमा नै मा मानसि जाना दङ उनफोरथिंबो गालै नै लोगोफोर बाइकआ मायाबा जादों नायनि हा सा हाबदो नामा ना गन औ नायबाय नांदों बां इनाखै दखन माबाय नांदो नै लोगोफोर गारिखौ नायदों मायाव मा जाम जादों मा नांदो अ हाब्रु दोङो सिङाव ओइ सिङाव नांना दोङो इनायनोथ' जिं जिं नांना दोंलै हुथ्रु जादो बे अ जोङोलाय सानदों माबा मोनसे जाना होबायलै बाइकआ होनना सानदोंमोन आरोना नै माने हाब्रु नालाय हाब्रुथिं फैदोंमोन हाब्रु दा नांनानै माने माबाबाय थादों जिं जिं उनांबाय थादों आरोना नै भिलेजनि भिउफोरखौबो नाय माबा जागाफोर बायदिसो नुयो आरोना मबाइलफोरावहाय केमेराफोरावहाय नायनानै माबा मोनसे सिनायलाया आरोना दंफां सिं सिं हाबलांगासिनो जोङो नै नै हाइरुट मोनबाय आरोना हाइरुटआव गाखोनोसै जोङो माने लामाया सम सम माने अबस्था गैयैबो मोनो आरोना दासो फेन फिनिया लामा मोनबाय नै माने अबस्था गैयि लामाजों फैयै फैयै नैथिं मोनबाय आरोना मोजां असलि लामाखौ मोनबाय दासो हाइरुटखौहाय थांगासिनो फिन फिननो आरोना नै एसे जिरायथ'बाय आरोना माने आंहाबो सलायाखै नालाय गारिखौहाय लोगोआसो सलायदों मेंग्लिजोबो आरोना आरो लोगो सासेया मोनफैयाखैनो नै दा झारगाव दङ आरोना झारगावनि लामायावहाय एसे जिरायहैना दोङो माने एसे दावरावबो खोनानो हागौ गारि खारबाय दङ नालाय नै रेस्ट हाउसआवनो एसे जिरायना थानोसै आरोना मानसिफोरा जिराया मोनथिला नै बेफोरबायदि जिरायनानै नै दासो मोनफैबाय आरोना झारगाव अ माय गड लामाफ्रा थिगानो दे मोजां नै एसे जिरायनानै थांगासिनो आरोना दा आरो बांद्राय गैला जों जा जायगायाव थांगोन बे जायगाया आरो बांद्राय गैला आरोना आरो एसेबानो मोनहैसिगोन आरोना लोगोफोर एसे बेरायनो फैबाय आरोना माने बे तामुलपुर पार्कखौहाय नोंथांमोना नायनो हागोन नै माने गारि सारि दोनना लाबाय हाबलांनोसै सान्दुं गोसा आरो रावबो फैयाखै जों ओरैनो बेरायनो फैनाय नालाय ओरैनो बेरायनो फैबाय आरोना लोगोफोरजोंहाय थ' ओरैनोथ' जेबो बेफोरबायदि नायथावनाय बुस्थु गैया मोननैसो फट' लानो हागोन फुल सुल दोङो टिकेटखौ दासो दानना लादों आरोना बेवहाय माने जेबो माबा होनाय गैया नालाय जेबो वाल सुवाल होनाय गैया नालाय थ' बेयावनो सिङावनो दानबाय आरोना नै टिकेट एन्ट्रि खालामना लाबाय
तामाम सान्दुंलै लोगोफोर बांद्राय बेरायबाय थानाया तामाम सान्दुंखा आरोना नोंथांमोना नुदों दाखै मिन्थिला 1टा 1:30 बाजायावथ' मिन्थिखागोन नोंथांमोना माबायदि सान्दुं जायो थिं थिं सान्दुं आरोना अखाबो गैया नालाय जा सान्दुं जादों दिनै 1टा 1:30 बाजायाव नोंथांमोनाथ' मिन्थिखागोन माबायदि सान्दुं ओमफ्राय दायो दिन्थिलायगोन आरोना एसे जिरायदों एसे आरोहाय एसे जिरायना लानो होनना जिरायदों आरोना बेसेबांबा बुकिबाय थानो नङा होमबा गरमावहाय बेरायबाय थानो हाया नालाय एसे गरम सान्दुं नै माने गथ'फोरा गेलेगासिनो आरो नुगौमोन नोंथांमोना गथ'या मानसि गिदिरे नाथाय दा आरो सान्दुं गोसायाव सोर गेलेनो फैनो नङा होमबा माने बेलासिसो फैयो नालाय 4टा 5टासोआवसो जों जा टाइमाव मोनफैदो बे टाइमाव मानसियानो गैया आरोना 1टा 1:30 बाजायाव बहा मानसि जानो बेबायदिनो आरोना जायगाफोरा ओमफ्राय नोंथांमोना फट' लानो हागोन ओरैनोथ' जेबो नायनो गोनां बुस्थु गैयानो फट' लानायानो आरोना जायगाफोरा माने प्लेसफोरा मोजां नाङो फैनानै नोंथांमोना फैबानो जाबाय थांबाय आरोना जोङो माथो दिखांबाय थानो नङा होमबा नै थांबाय भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आरोना गोलावबा खालामबाय थालासै ओरैनो नर्मेल फैबाय ओरैनो बेरायनो फैबाय सान्दुं गोसाबाबो गोनो गोथो मोननानै बरिं मोननानै फैबाय आरोना थ' बेनोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन जास्ट नर्मेल ब्लग जाबाय आरोना थ' बाय बाय लोगोफोर